खुलुमबाय माबोरै दं नोंथांमोना मोजाङै दं आंबो मोजाङै दङ ओमफ्राय दिनै फाइनालि एम्फौ फिसा 11 दिन जाबाय आरो 11 दिनाव माबोरै जाना दं नोंथांमोना थुदो नायहैदोनिसै ओमफ्राय एसे देरदों एम्फौआ एसेल' जाबाय नालाय ओमफ्राय मा खालामनो उफाय गैया एसेखौनो लानाय जाबाय जोल सिखिरिया 15ताल'मोन नालाय 15तानिबो दैया एसां जाबाय आरो दे बिदिबा फाइनालि बेबायदि लुक जाबाय आरो नै नै थिंगाल एसे दंख' आरो नै ओंखारनाय गोदाना बेबायदि जाना दङ नै आरो बिथिंगाल मिस पियना मिस हेल' होन नै जों एबार एसे आलादा दिंखादों होनदोंना एसे आलादा जाखादों आरो इसोरो ओमफ्राय थैयाव होना होनोसै नै गाइस फायनांसबाय नै गाइस नायदो फुंनि समाव आरो बिलाइखौ जाजोबदोंना गाइस हरनि समाव बेबायदि जाना दं एम्फौआ लान्दादां जाना जोबना दंहाय गाइस नै माबोरै जाना दङ नै एम्फौआनो आव दुखु मोनना दङ दां खोमा औ नै आरो दालानिया बेबायदि जाना दं गाइस ओमफ्राय फिसा ओंखारहांनाया आरो दां बिलाइ होनोसैहाय आं माने सानजौफुआव देखायनो हायासै आं एसे बेलेगाव थांदोंमोन नालाय ओमफ्राय नै दा आं हरावसो नायफैनो मोन्दों बेबायदि जाना दङ आरो नै फिसाया आदार नागिरगासिनो बिलाइ होनोसै आङो दायो नै बिथिंगालि बिलाइया होनानै दोननोसै जानानै थाथोंसै एसे लगन थाबाय खोमाहाय इसोरो जेसेनो बिलाइ जाहोनो हायो एसेनो देरो आरो एम्फौआ ओमफ्राय आरो एसे गोजान खालामना दङ होनो नांगौ एसे बार नांनानै इसोर जेनेबा एसेल'बा माने मोजां देरो आरो मोजां मोनजायो नालाय बिलाइखौ नै बिथिंगालाय आं बिलाइ होदों थाब देरथोंसैहाय गुफुर जाथोंसै मोनथोंसै जोलि जानांगौ नै आं बिथिंगालिबो बिलाइ होनोसै नै बिलाइखौ मोननानै मालाय मानबाय लायखाबाय इसोरो गाइस आं बिलाइ होबाय बिलाइ होनानै दोननोसै नै एसेल' जाबाय नै दान्दासेयानो जाला गाइस मा खालामनो उफाय गैया हिसाबा जायासै जोंना नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ साबस्क्राइब खालाम लोगोफोरनोबो शेयार खालामना हो मोजां मोनदोंब्ला गाइस अननानै थाब देरथों आरो लाबावगोन दे बिदिब्ला गाइस दिनैनि भिडिअआ बेखिनियानो बाय बाय अनदोहाय अनदो